So hello everyone, welcome back to Sia Vlogs. जोङो बैहाय जामबु लायनो नागिरदों, जोंना जामबु दङ फंबायजों आंजों। दा होमबा भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय। जोंहा जामबु लायनोसै, जामबु आगरबाथि लाखाबाय, टेनजा थाम्फै दं ओरै जोंनि बारियाव। थ'दो बिदिनो अरफबजोबखागोन सावाबा। मोजां नङालै केमेरायानो थार्ड क्लासथार। है फैदो डाइरेक्ट नांबाय थाला, ओरैनोसो लाबोनाय जाबाय सिखां खंखाइखौनो। नायनो हागोन नै, बरियाखा। आयौ देनजार थाम्फैजोब, नै मासे मानै माथाम, आयौ थाम्फैजोब। आगरबाथि सावलायबावो जोङो, बोरै आगरबाथिया। आया गोमोरजोबबावबाय, नै गैला गोमोरजोब्बाय। नैलाय नायदो, बा नै बरियाखा, देनजार बरियाखा, गोदैथारबो। बिफाङाव मेरला दंबावोमोन, थाजाला नाथाय। लेबु सरबत लोंहैनोसै जोंहा, लेबु। एबार जोङो लेबु खाहैबावनोसै, लेबु माखासे खाखाबाय बै आयंमोननिफ्राय। हो आया सिखां खंखाइखौनो बावलांबायमोन। लेबु खायनोसै एबार, लेबु न'निखौ आयंमोनाव खाहैखांबाय माखासे, एबार न'निखौ खानोसै। गरमथार ओंखायनो उफाय गैया। सिखां खंखाइखौ मा लाबोनाय नाम जाखो बे जोङो। थाम्फै अरख'जोबखाबायलै हले। फैदो लोंनोसै। गिदिरथारमोन। औ खावदो। मैला बैखौ लादो थैदो। औ फैदो, गोसोम नांजोबलायनाय। आयौ नैबे मा बिफांलै, सामब्राम बिदिमोन ना। जाबाय एबार सरबत लोंनोसै, सरबत। टेस्टआ दंहैखायो अलरेडि, जोंखौ लांफैनो थिनबाय। गंगार थाइसिब बुंजोब्बाय, खेबसे नायफिननि। नै खाला दं दाथारलै। दानि मोसौ हेलिकप्टारजों दाखालि दोनफैदों। औ आमेरिकानि मोसौसो। नै जोंना गामिया गोदोसोथारनाय दाबो। गोदोसोनायबा बिदि खालारनि न' थालायलायो नामा। नायदो बोरै लेबु सरबत लोंग्राफ्रा। आसारफ्रा नै थाइजौ आसार, बैग्रि आसार। नै जोंना मादै सनजनाया, आंनिफ्राय देरसिन बियो। नै सुनो नागिरबाय जोंहा लेबुखौ, माबा दन्दा दंलै गोसोम। नै जाम्बुआ मामि नोंहा मोनबाय जाम्बुखौ बोरो। बा दा गोखै जायाबा सेबदेरसै, मिथिबाय। औ सिमि मोनहैजोबसै, नैबे गिदिराल' जोंनि। जानो बादिया बेखौ बेनो हरदो, नों थाइसे जादो। आं थाइसेल' जानो नागिरदों। जानायसै। जाखांबाय नै साफा खालामगोन नामाय, आलाखाथारि नांलायनाय जोंना एम्फौ सुनायनि ना। दिदोनथा ओंखाम ओंख्रि संना गोसोम जाहैनाय। आया खुदै थांलायो नामा बाव। मा संना जायो खोमा बारि खनायाव। बारि खनायाव थाम्फै बाथोन गोजा। बैयाव दै मोजां नामा। गावनो सिबगोन ना दैयाव। दिदि सिया
मोजां मोदोम दंखायो आरो सोमनानै मावो रस दंना ओरै सोमनानै आं बानायबावो नै फाइनालि खेबखांबाय आलदा गुबुंले जालायबाय मिथिया नुखैना लगायसै जोंना साखिनायग्रोदो दे नोंनो दे खेबाब्रा माबायदि गोखै थै गोजोन जेनेबा थख्लाबाथाय मोजांसो बा बरिया दामग्रा दंलायो ना दामग्रा दंलायो ना बा मालाय सानैजों सिया नुबाय लन्डन ब्रिज इज फलिं डाउन नै जोंना चाइनानिसो मामिना खानाया वारियर मारै रकेट बायदि नुखो नोंहालाय मारै रकेट बायदि नुखो नोंलाय जाबाय नै जोंना लेबु सरबता नुबाय लेबु जोबाव गरम दिनाव लोंनांगौ बिदिनो नै जों गासिबो लोंजोबगोन नै नेनानैसो लोंजोबखायो लोंनो आयौ नै लोंसै एक्ट्रिस नैबेबो सरबबावसो नै जोंहा लोंखांनानै फैबाय उदै गुसु मोनलायलायबाय न'आव थांसै भिडिअ'आनो जाना मोनलासो जाबाय दिनैना गोदाव सोराव प्लेनिं गैयालासिनो खेबनायमोन नालाय डाइरेक्ट मामि नोंबो लोंदोंना सना दिनै आय' सना ओइ नै बिमायाबो मालाय मामि बुम बुम नै जोंना हाग्राबारि जोबथार गामिया फुङाव बरिया जायो बेजों बेरायनो ओरैथिं थांबाथाय बेसरगाव फाख्रि फाख्रा गुरि नै फाख्रि बिफांजोब फाख्रि गुरिखायनो So guys, भिडिअ'आ सर्ट जाबाय भिडिअ'खौ मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार साबस्क्राइब खालामना होदो दे बिदिब्ला भिडिअ'खौ एसेयावनो दोनथ'नोसै